हेलो लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनेल। नैबे दिनैनि मोनाबिलि समाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों आरोबाव अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय आंनिफ्राय। बेनिफ्राय दिनै जोंहा रुनिकाटानि बिनानाव रुफानि दिनै हाबा दङ। जों हिन्जाव गोदान लाबो जानानै फैनानै दङ दा। एसे जोंना लोगोआबो मोसादों नै। हिन्जाव गोदान लागो जानानै फैदों जोङो। नोंथांमोना लारि नायलांबाय था, एसेब्लाबो आं देखायलांसै नोंथांमोननो। बास लोगोफोर नायलांबाय था, नायलांबाय था।